CPM yakar final no lamsugo lamsugo BJP IPP CPM yakar final lamsugo lamsugo bobagra longlep bobagra longlep Rosiabari RD block under Walkhali Panchayat ini Tipra party office गोबां political party BJP IPK BJP IPP CPM जों बावना आनि व्यक्तिगत पक्ष থেকে এবং दिनै रिजनल जे पार्टी बखाखै जों बावना खागा आमबाय लामसुगो आरोबो सोंबाय गोबांमा जे जयनिं रनानि बागै सोंबाय जगाजग खाइ दङ बसकां भिलेज कमिटि नि बागै सोंबाय ओंग्लाय थांनाय जे किसिसा नेशनल कामानि जे जिनि तिप्रा मथानि दुइजन लिडार्स ब CPM आ थाङै जौरखा माने अब एक्चुअली सम्पूर्ण मिथा अब जिनि ब्रोया थिंनो कायसा दङ बनो जों थाङै बुजायै थाङै साका बबा आरबो जिनि पार्टीनो आरबा हानजागै आरबायसा बेक खाइफायका ब अब्रो एक्चुअली CPM नि जे बलखालि एडिसि एक्स चेयरमैन बाय बबाय बानि जागै जे बिनि जब कार्ड तांजांनाय इंग्लाय बनो रेगा ताङिरनाय नौग्रनाय हिबनो सम्पूर्ण बबाय बानि जागै तलांजामानिसे जों थाङै बनो साइ बुजायखा ब आरबायसा जिनि पार्टी फाय हापायखा अपनि बागै आं दिनै जे फाइनेरावनो आं जिनि पार्टीनि हयते बंनो जों खागा माय लामसुगो ओंग्लाय दिनै जे जयनिं रो फाइनेराव टोटाल सिरो जे जों हिसाब माखा 8 फेमिली टोटाल जोना हामजागै फायका 24 बुटार टोटाल गोबां खायनान बागै दिनै जयनिं रो फायका दाइसिनि साइखना जा 8 फेमिली 24 बुटार दिनै जिनि बंनो फाइने बिसियो जों साबावनो कयनाय तमा दुखु कारन बाव फायका तमा आने जे रेशन कार्ड इपेल ये बन कायसां जे कोनो बिपल खेनाम सुगो यावबो खेनो साजा बन खाया बे आबार जे तो आमखे तो नाय बाटा ए अबनि मेन बा अबनु खाया ए अबहाय जों बार साजा बन बाटा आमन खावा रदि बाटा खा अनखो बरतो माइथो तो प्राय सारासो बथ काय तंखा रानि ए बस ए जुति खेमनो कोरियो मार को बे माखा मैया अब मिस थेम पेला ए अब तो दुखो आं बनबा फायो